गिबियावनो बयखौबो आंनि जेएम बड' स्टाडि इउटिउब चेनेलाव बरायनो लाग्रोनाय जाबाय। दिनैनि भिडिअ'आव आङो लाबोदों बर'फोरनि सोमोन्दै माखासे मिथिनानै लानो गोनां सोंलुफोर। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअ'खौ जोबजासे नायलांबानो जाबाय। दा कुइसन नाम्बार 1 आव दङ, सोर बर'आ सिगां एमएलए जानो हादोंमोन? अपसनफोरनि गेजेराव थार फिननाया जागोन अपसन ए रुपनाथ ब्रह्म। कुइसन नाम्बार 2 आव दङ, सोर बर' रावजों सिगां सल'मा लिरदोंमोन? अपसनफोरनि गेजेराव थार फिननाया जागोन अपसन बि चित्तरन्जन मुसाहारि। कुइसन नाम्बार 3 आव दङ, सिगांसिन कलेजनि गोरायुं जानाय बर' सुबुङा सोर? अपसनफोरनि गेजेराव थार फिननाया जागोन अपसन बि फणीन्द्रनाथ ब्रह्म। कुइसन नाम्बार 4 आव दङ, बर' आइजोफोरनि गेजेराव सिगांसिन कलेजनि गोरायुं जानाय आइजोआ सोरमोन? अपसनफोरनि गेजेराव थार फिननाया जागोन अपसन ए रिनु बर'। कुइसन नाम्बार 5 आव दङ, बर'नि सिगांसिन हारसिं थुनलाइ बिजाब दिहुनगिरिया सोर? अपसनफोरनि गेजेराव थार फिननाया जागोन अपसन सि मदाराम ब्रह्म। कुइसन नाम्बार 6 आव दङ, बर'नि सिगांसिन सिनेमा दिन्थिगिरि डाइरेक्टरा सोर? अपसनफोरनि गेजेराव थार फिननाया जागोन अपसन ए जोंदाव बड'सा। कुइसन नाम्बार 7 आव दङ, सिगांसिन बर' आइजो सिनेमा बिथोनगिरिया सोर? अपसनफोरनि गेजेराव थार फिननाया जागोन अपसन सि पिंकी ब्रह्म चौधुरी। कुइसन नाम्बार 8 आव दङ, दुलाराय बर' फरायसा आफादनि सिगांसिन आफादगिरिया सोरमोन? अपसनफोरनि गेजेराव थार फिननाया जागोन अपसन ए बानेश्वर बसुमतारी। कुइसन नाम्बार 9 आव दङ, बबे बिजाबखौ बर' रावनि सिगांसिन सेबखांजानाय बिजाब होननानै गनायथिनाय जायो? अपसनफोरनि गेजेराव थार फिननाया जागोन अपसन ए बर'नि फिसा अ आयेन। कुइसन नाम्बार 10 आव दङ, बर'नि गेजेराव सिगांसिन लकसभानि एमपि जानो हानाय सुबुङा सोर? अपसनफोरनि गेजेराव थार फिननाया जागोन अपसन बि चित्तरन्जन ब्रह्म चौधुरी। कुइसन नाम्बार 11 आव दङ, बर'नि गेजेराव सिगांसिन रायजो सभानि एमपि जानो हानाय सुबुङा सोर? अपसनफोरनि गेजेराव थार फिननाया जागोन अपसन ए धरनीधर बसुमतारी। कुइसन नाम्बार 12 आव दङ, बर' आइजोफोरनि गेजेराव सिगांसिन डक्टर जानो हानाय आइजोआ सोर? अपसनफोरनि गेजेराव थार फिननाया जागोन अपसन सि डक्टर सरला मेस। कुइसन नाम्बार 13 आव दङ, बर'नि सिगांसिन बिजाब बर'नि फिसा अ आयेनखौ मा मायथाइयाव सेबखांनाय जादोंमोन? अपसनफोरनि गेजेराव थार फिननाया जागोन अपसन सि 1915 मायथाइयाव। कुइसन नाम्बार 14 आव दङ, सिगां बर' रावजों दिहुननाय मेगाजिननि मुङा मा? अपसनफोरनि गेजेराव थार फिननाया जागोन अपसन सि बिबार। कुइसन नाम्बार 15 आव दङ, बर' रावजों दिहुननाय गिबिसिन खौरां बिलाइनि मुङा मा? अपसनफोरनि गेजेराव थार फिननाया जागोन अपसन बि बनजार। कुइसन नाम्बार 16 आव दङ, बर' रेबग्रा आफादनि सिगांसिन आफादगिरिया सोरमोन? अपसनफोरनि गेजेराव थार फिननाया जागोन अपसन ए मनरन्जन लाहारी। कुइसन नाम्बार 17 आव दङ, जोंदाव बड'साया रजत कमल बान्थाखौ मा सावथुननि थाखाय मोननो हादोंमोन? अपसनफोरनि गेजेराव थार फिननाया जागोन अपसन ए आलायारन। कुइसन नाम्बार 18 आव दङ, कछारी रायजोनि जोबथा राजथावनिनि मुङा मामोन? अपसनफोरनि गेजेराव थार फिननाया जागोन अपसन बि डिमापुर। कुइसन नाम्बार 19 आव दङ, बर' रावखौ मा मायथाइनिफ्राय आसामनि लोगो सरकारि राव हिसाबै बाहायनो गनायथि मोनदोंमोन? अपसनफोरनि गेजेराव थार फिननाया जागोन अपसन बि 1984 मायथाइनिफ्राय। कुइसन नाम्बार 20 आव दङ, मा मायथाइनिफ्राय देबनागिरि हांखोखौ बर' रावाव बाहायनाय जादोंमोन? अपसनफोरनि गेजेराव थार फिननाया जागोन अपसन सि 1974 एबा 75 मायथाइनिफ्राय। कुइसन नाम्बार 21 आव दङ, मा मायथाइनिफ्राय गेजेर फरायसालियाव बर' रावजों सोलोंथाइ लानो मोन्थाइ मोनदोंमोन? अपसनफोरनि गेजेराव थार फिननाया जागोन अपसन सि 1968 मायथाइनिफ्राय। कुइसन नाम्बार 22 आव दङ,
गुवाहाटी इउनिभार्सिटियाव बर' आयदाखौ एम.ए. डिग्री कर्सखौ मा मायथाइनिफ्राय थिसनदोंमोन? अपसनफोरनि गेजेराव थार फिननाया जागोन अपसन ए 1995 इं मायथाइनिफ्राय। कुइसन नम्बर 23 आव दङ बर' हारिया मा फोलेरनि बंश जोलै? अपसनफोरनि गेजेराव थार फिननाया जागोन अपसन बी मंगलिया फोलेरनि। कुइसन नम्बर 24 आव दङ गाहायनि बबे मोनसेया कछारी रायजोनि राजथावनिमोन? अपसनफोरनि गेजेराव थार फिननाया जागोन अपसन ए हिडिम्बाफुर। कुइसन नम्बर 25 आव दङ हिडिम्बाफुरनि दानि मुङा मा? अपसनफोरनि गेजेराव थार फिननाया जागोन अपसन बी डिमापुर। कुइसन नम्बर 26 आव दङ बर' कछारीनि जोबथा राजाया सोरमोन? अपसनफोरनि गेजेराव थार फिननाया जागोन अपसन ए गबिन्द चन्द्र। कुइसन नम्बर 27 आव दङ सोर बर'साया गिबिसिनै बर' रावखान्थि लिरजेनदोंमोन? अपसनफोरनि गेजेराव थार फिननाया जागोन अपसन सी कमल कुमार ब्रह्म। कुइसन नम्बर 28 आव दङ बर' साहित्य सभाया मा मायथाइयाव जोनोम मोनदोंमोन? अपसनफोरनि गेजेराव थार फिननाया जागोन अपसन बी 1952 मायथाइनि 16 नभेम्बर। कुइसन नम्बर 29 आव दङ बर' साहित्य सभाखौ बबे जायगायाव दादोंमोन? अपसनफोरनि गेजेराव थार फिननाया जागोन अपसन ए बासुगावआव। कुइसन नम्बर 30 आव दङ मा मायथाइनिफ्राय बर' रावखौ सोलोंथाइनि बिजों हिसाबै थिसनदोंमोन? अपसनफोरनि गेजेराव थार फिननाया जागोन अपसन बी 1963 मायथाइनिफ्राय। कुइसन नम्बर 31 आव दङ मा मायथाइनिफ्राय क'क्राझार कलेजाव सिगां बर' आयदाखौ मेजर आयदा हिसाबै मोगथाङाव लाबोनाय जादोंमोन? अपसनफोरनि गेजेराव थार फिननाया जागोन अपसन सी 2006 इं मायथाइनिफ्राय। कुइसन नम्बर 32 दङ मा मायथाइनिफ्राय अल इन्डिया रेडिअ'नि सरखारि फोसावनाय रादाबनि हाबाफारियाव बर' रावखौ थिसनदोंमोन? अपसनफोरनि गेजेराव थार फिननाया जागोन अपसन सी 1975 इं मायथाइनिफ्राय। कुइसन नम्बर 33 दङ बर' रेबग्रा आफादनि जथुम्माखौ सिगां मा मायथाइयाव खुंजेननाय जादोंमोन? अपसनफोरनि गेजेराव थार फिननाया जादों अपसन बी 1985 एबा 87 इं मायथाइनिफ्राय। कुइसन नम्बर 34 आव दङ बर' रेबग्रा आफादनि सिगां जथुम्माखौ खुंजेननाय आफादगिरिया सोरमोन? अपसनफोरनि गेजेराव थार फिननाया जागोन अपसन ए मनरन्जन लाहारी। कुइसन नम्बर 35 आव दङ खन्थाइ मेथाइनि बिजाबनि लिरगिरिया सोर? अपसनफोरनि गेजेराव थार फिननाया जागोन अपसन ए रुपनाथ ब्रह्म आरो मदाराम ब्रह्म। कुइसन नम्बर 36 आव दङ बिबार लाइसिखौ मा मायथाइयाव दिहुनदोंमोन? अपसनफोरनि गेजेराव थार फिननाया जागोन अपसन बी 1924 इं मायथाइयाव। दिनैनि भिडिअआ बेखिनियानो। भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय साबायखर। उननि भिडिअआव आरो लोगो मोनलायफिनगोन। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम आरो लोगोफोरनो शेयार खालाम आरो चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।